लोगोफोर आङो 4,500नि अमा बुन्दा मासे लाबोलायबाय लोगोफोर ओमफ्राय दा बिनिनो आदार हैनो ओरैनोथ' आं थाइजौखौनो जाथाराखैमोनहाय लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो सिथासो जानाय नायनोसै थाइसे लेबनानै हाय लोगोफोर गासिखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय सिबिनाय गासैखौबो जासिहरबाय स' लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहा मा मावनो हायो दिनै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांनोसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जेसेबां नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आंना फिसालाया उन्दुगासिनो दङ ओमफ्राय आं दा गिबियावनो जि सुहैनो नागिरदों आरोना लोगोफोर दिनै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना नै जि सुनोसै लोगोफोर जालि सासे लाहानि थाइजौ होफैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं थाइसे जानाय नायनोसै माबायदिथाय थाइजौआ गोखै ना गोदै नै गोमोनसो ओरैनोथ' आं थाइजौखौनो जाथाराखैमोनहाय लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो सिथासो जानाय नायनोसै थाइसे लेबनानै लोगोफोर ha माबाया हांसो फिसाया मिया मासे जालायबाय नेवलाय ना माखौ मायाबा जादों ना बुंदों फैसानि गय बारियाव नेवलाय खारनाय नुहुरनायमोन मिया जाबाय ना बुंदों माथो फिसाफोरनि भागोखौसो जाना होजोब्बाय दङ नौटाल'सै ए नेवलायावनो जालांजोब्बायनो दाउ फिसाखौ हांसो फिसाया 11टा दंमोन ओमफ्राय सैमायानो जायै दायो 6टा हांसो फिसा ओमफ्राय माथामा एसे गिदिर जाना दङ आरोना ओमफ्राय दाउ फिसायाबो 11टामोन नेवलाया जालां दायो 8टा ना 10टाल'सैनो आरोना लोगोफोर
माबाहाय लोगोफोर आङो 4,500नि अमा बुन्दा मासे लाबोलायबाय लोगोफोरनिफ्राय दा बिनिनो आदार हैनो नागिरदों आरोना ओमफ्राय नै आं जि होरि सुखांजोब्बाय ओमफ्राय दख'ना माने गिसियावनो आङो आदार एसे हैनानै लाग्रोखानोसै आरोना सिगां मा बुङो माथाम दंखायो अमाया आरो मासे लाबोबावबाय आरोना बुन्दा ओमफ्राय आं दा बिनो आदार एसे हैना लानोसै आरोना लोगोफोर आदारा जोबहांबाय नै बे जाबाय माइरंजों ओमफ्राय थास' रुना दोनो एसे रुखाना लानोसै जोब्बायानो नैबे गुन्दै आं गुन्दै एसे होनोसै अमा फिसाखाय आं बारा गुन्दै होथ'वाखै लोगोफोर बारा बुरजाद्राय होबाला माने अमा फिसाया जानो नागिराना दा बे मासेनो हैबाथाय आरो माखासेयाबो गाबफ्रावजोबगोन अमा गिदिरनोलाय दहायनो होखांजोब्बाय अमा फिसानो एसे थाब थाब होनांगौ जायोहाय लोगोफोर फिसायावनो थाब थाब होना लाखाबासो नै बैलाय मानै दङ बुन्दा मासे बुन्दि मासे मासेया मास मोननै जाबाय मासेया मास मोनब्रै जाबाय ओमफ्राय नै बेखौ मैया लाबोदों लोगोफोर जि मोजां जाखायो बासोन एसे दङ फुंनि ओंखाम जानायनि सुनानै लाग्रोलायनोसै लोगोफोर नै ओइहाय जमा खालामना दोनदों सुना लाग्रोनोसै दायो आङो बासोन सुखांबाय लोगोफोर ओमफ्राय जि गिसियावनो आङो थास' हानानै लायनोसै अमानो दाना रुनांगौ जालायबाय आरोना लोगोफोर दायो थास'खौ हानानै लायग्रोनोसै आरो आं माने आदाराबो गैला नालाय रुखानानै लानोसै आं दायो लोगोफोर थास' हानानै लायग्रोनोसै फनखौ गालांगोन माने खादाया बायलालासै लोगोफोर ओमफ्राय सेखा लाबाय हानानै लायग्रोनोसै लोगोफोर थास'खौ हानानै लाबोबायहाय लोगोफोरनि खादा मोनसे मोनबोबाय आं दायो रुनोसै बेखौ नै बै अदाबावनो रुगोन आं लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ नैबे बासोना माने एफा गोसोम होननानै खिन्थु आं बेखौ सानफ्रोमबो आदार रुयो नालाय ओमफ्राय गोसोम जाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय पुरुना माने दामजांखासोमोन बियो बासोना ओमफ्राय बिनिखायनो हुबाय थानो बायो नालाय सानफ्रोमबो रुबाय थानाय जायो हुबाय थानो बायो नालाय ओमफ्राय आं बेबायदिनो गोसोमैनो दोननानै रुयो आरोना लोगोफोर आं दायो बेयावहा बन होनोसै आरोना लोगोफोर जि मेंखाबाय ओमफ्राय दुगैनोसै बिनि उनाव
दायो लोगोफोर दुगैनानै लाग्रोनोसै मोदोमा मानजोब्बाय आंहा दायो फिसाया सिखारबा जारला जागोन लोगोफोर ओमफ्राय दायो नैबे अरा जोंबाय थागोन मालाय दुगैना लाग्रोनोसै बिराद मेंबायहाय लोगोफोर उपाय गैया लोगोफोर हाउसवाइफ जानानै बेफोरखौ मावाबा माखौ मावनो लोगोफोर संनाय जानायजों लोगोसे बेफोरखौबो मावनांगौ जायो लोगोफोर दे दुगैना लाग्रोनोसै दुगैखांबायहाय लोगोफोर ओमफ्राय फिसालायाबो सिखारबाय बिबैजों बै माबायावहा दंफां सिङावहा जिरायहैगासिनो दं ओमफ्राय गाबगासिनो दं आरोना फिसालाखौ एसे लाहैनोसै लोगोफोर माने बिबैया बामनानै लाबाय थादों माने गाबबाय थादों आरोना लाहैनोसै दायो आङो दुगैखांबाय देलायखांबाय ओमफ्राय बिनि उनाव फिसाखौ लाखांनायनि उनावहा मा मावनाय जायो नोंथांमोना आं भिडिअनि गेजेरजोंनो शेयार खालामगोन आरोना लोगोफोर दायो आङो सायहायाव थांसै र' आङो बिबैजों मा खालामगासिनो दङ देखायनि आं नोंथांमोननो आं जानजि खाना लानोसै लोगोफोर गोरलै गोरलैथारहाय लोगोफोर भाजा जानो मोजां मोनो आङो दोलो दोलो संनानै जानो गोथाव मोनो दोलो दोलो फाथो दोलो दोलो मोजां मोनो मा बुस्थु सा लोंगौमोन ना आदैया नै साया गाबसेल' नै लोंला बिदिल' बिदियावनो हाबजोबबाय आङो बार'था तेर'था अरा बुन्दायासो माहाय 2000 सारि हाजार 5,000 माखौ लानो रोंला आङो दासो लानांगौमोन नों दा बेखौ फिसा जागोन बायदि जादों बिमा खनसेल' खारदों जाजायोबा खननै सोलायनो मोजां माबाबाला आदाराबो जाग्रा जिखुनु बिमाया जाग्रा जानांगौ न' माने फिसाया मोजां जाहैयो जाजायोना जाजाया लगायदेर मेसिनाव न'माहाय सरकारनि मोनबालाय थिंफोरखौ दोग्रोजोबना लाबानो खथासे इटा जाबनानै बानायलांनो हायो दे फाउन्डेसनफोरखौ होखानानै नेलाय माहाय नेनोथ' नेदो दा बिदिनो मासे माने खालायसे खालायसे माबा बै लगायदेरनाया फैसाया गैयाबा मारै लगायदेरनो गैया थाबाथ' जायाना मोनफैबाय बायदेवा अर जरायनाया इमान खस्थ' जरायदों पाटाखना बाल्थिङाव दैया खावनानै मा हांसोआव बुजोबना मोनला दा सांगायनोसै जेनटेन मोनबायहाय लोगोफोर अमा दानायाबो मोनबाय मैगङाबो मोनबाय आंहा फिसालाय गाबख्रावगासिनो दङ फिसाखौ लाहैग्रोनोसै लोगोफोर जि गरमखा आइ र बापरे गाबनाया आथिं एसे सुना लानोसै